ओरैबायदियै जोंनि सुक्लाय सेरफां कमिटिनि ब्लक कमिटिनि बानजायनायाव दिनै महरीपारा बाजार ओनसोलाव गासै गलादारफोरनियाव जों हाबबाय बिथांमोनजों जोङो सा सिनाखि जाबाय आरो बिथांमोना जोंखौ बरायनो फैनायखौ मोननानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। दा जायखिजाया दिनै जिहेतु जोंहा फैयै फैयै फैगौ एप्रिल दाननि 9 अक्ट'आ सफैनायनि लामायाव ओइदिनखालि बिसायख'थिनि दिन बे बिसायख'थियाव केपिपिएल दोलोनिफ्राय जोङो मोनथाम परिषदीय समष्टि गरेस्वर सुक्लाय सेरफां आरो नाग्रिजुलि बे मोनथाम परिषदीय समष्टिनि सिङाव बिधानसभा समष्टि जिहेतु जाबाय बेयाव जोङो दिनैनि तारिखआव गिदिंनानै जिखिनि रिपर्ट बे रिपर्ट बादियै जों देरहानायनि लामायाव मानो होनोबा जाय केन्डिडेटआ बिजेपिनि बिथाङा तामुलपुर बिधानसभानि जायगानिसो सुबुं आं जाबाय लकेल जिहेतु आङो खेबनै एमसिएलए जाखांबाय बेबायदि मोनसे सिनाखिया सुक्लाय सेरफाङानो जा नाग्रिजुलियानो जा गरेस्वराथ' आंनिनो समष्टि जाहैबाय हिसाबै सिनाय मोननाय मानसिफ्रा जेरैबायदि आंखौ बरायदों बे बरायनाय बादियै आंनि देरहानायनि बिथिङाव खाथां होननानै बुंनो हायो आरो दा जायखिजाया लकेल केन्डिडेटखौ नांगौ गोदोबो जोङो अनेक खस्थ' जाबाय भबेश कलितानि दिनावबो जोङो गावनि दोलोनि मानसि माबा होननानै होबाय हिसाबै बेबायदि खहारिखौ जों मोनाखै लामा दालां क्लाबनिफ्राय मन्दिरनिफ्राय जथेस्थ' होनो गोनां दङ बेबायदि खामानिफ्रा जाफुंनायनि बेलायाव रायजो राजाफ्रा अजद दैखांदों आरो बेबायदि हिसाबै जोङो जिहेतु महरीपारायावबो साहित्य सभानि मोनथाम खोलोबनि जिहेतु न' लुदों केपिपिएल दोलोनि सरकारनि दिनाव बेबायदि मोनसे हाबाफारिया जानायनि थाखाय बिथांमोना गोजोननाय फोरमायदों आरो गरेस्वर समष्टियाव जिहेतु 17 बोसोर सरकार थानायानो जा जि दोलोआनो जाया मानो नेतृत्व होबोनायाव जिहेतु खामानि होनो हायाखैमोन जों दा इनफ्रास्ट्राक्चारनि नामाव 2 कोटि थाखा होदों दा बेबायदि जथेस्थ' खामानि दङ आं बेखौ गोलाव फोलावनो सानाखै दा मोनथाम समष्टियाव थानाय जिखिनि समस्या 55टा डिपार्टमेन्टनि गेजेराव जिखिनि मोननांगौ मोनथाय पलिटिकेल राइट्स हिसाबै सरकार सालायनानै जिखिनि आदाय खालामनांगौ बेखौ आङो नारा नाथाय जुजिगोन गरेस्वराव जेरैबायदि थांनाय दिनफोराव आङो 46टा लामा बानायबाय बेबायदिनो जोंनि नैबे महरीपारा ओनसोलनि सुक्लाय सेरफां समष्टिनि सिङाव थानाय मोनसे बाजार एरिया मोनसे टाउन एरिया बादि बे एरियायावबो एसे फोसाबनांगौ दंबायो आरो बेबायदिनो नाग्रिजुलियावबो जथेस्थ' मावनां खामानिफोर दङ दा बे हिसाबै रायजोनि खहारिनि गेजेरजों देरहानायखौ खाथां होननानै आं सानना लादों। बेसेबांसो भट मोनदों? जौखोन्दोनि मोननो थांबाय थादों जिहेतु गरेस्वर समष्टियाव गोबां रायजोआ खालि लकेल आरो आनलकेलनि बाथ्रा बुंदों बिजेपिनिया जाबाय आनलकेल जाहैबाय तामुलपुरनि आं जाबाय लकेलनि आरो जेराव बिपिएफआ केन्डिडेट बिजाथियानो गैया आरो माबाया सिपिएमआ माबाया कंग्रेसआबो बिजाथि गैया दा बेनिखायनो बिथांमोननि जिथु गोसोनि लुबैनाय केन्डिडेट मोननो लुगैदोंमोन कंग्रेसआबो लकेल हिसाबै आरो बिपिएफआबो केन्डिडेट मोननो लुगैदोंमोन आरो बिजेपिनि केन्डिडेट मोनदोंबाबो बेयावबो ग्रुपिजिं जादों मिडियानि लाइनाव नायनानै नुनो मोन्दों बिथांमोननियावबो दाङाबाजि जालायलायदों दा बेनिखायनो बिथांमोननि दाङाबाजिनि बिथिंनिफ्राय जोङो देरहानायनि लामायाव